बयबो नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरबाय आरो लोगोसे फिन दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायबाय। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो मोनसे बेबायदि भिडिअ लानानै फैदों, गोबां नलेजेबल, गोबां नलेजनि बाथ्रा, गोबां मोनथिनानै थानांगौनि बाथ्रा बेबायदि लानानै फैदों आरो नोंथांमोना थाम्बनेल नायनायनि गेजेरजों मोनथिखाबाय जोंनि भारत हादरनि सिङाव थानाय जिथु रायजोफोर दङ, बे रायजोफोराव बेसेबां ख्रिस्टियानफोर दङ बेनि सायाव आं दिनै भिडिअ लानानै फैदों। मानोना जोङो मोनथिथारनांगौ। मानोना जों गोबां समाव सानो जे जोंनि आसामाव बेसेबां ख्रिस्टियान दङ, अरुणाचलाव बेसेबां ख्रिस्टियान दङ, पान्जाबाव बेसेबां ख्रिस्टियान दङ, उत्तर प्रदेशआव बेसेबां ख्रिस्टियान दङ होननानै गोबां सानो। जों गावखौनो माने गोबां ख्रिस्टियानफोरा दङ खोमा होननानै साननानै लायो। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना मोनथिगोन बे भिडिअखौ नायनायनि उनाव जे भारतनि बबे बबे रायजोआव बेसेबां ख्रिस्टियानफोर दङ नोंथांमोना मोननो हागोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, मोनसे दुखुनांथावना बाथ्रा दि जि सेन्सासनि बाथ्राखौ नोंथांमोन लानानै फैदों एबा नोंथांमोननो दिन्थिनो, नोंथांमोननो मोनथिहोनो होननानै लानानै फैदों भिडिअखौ, नलेजखौ, बे गोबां दुखुनांथावना बाथ्रा जे बे भारत सरकारनिनो मोनसे लोरबांथि होननानै बुंनो हायो। बे जाहैबाय जिथु 2011आव जिथु सेन्सास जानायमोन, 2011नि उनाव दासिमबो सेन्सासआ जाफिनाखै, दासिमबो सानफिननाय जायाखै। दा बेवहाय 2011आव जि दङ, जि खालामनानै दोननाय बेबायदिनो दासिमबो सोलिगासिनो दङ। माब्ला गोदान सेन्सास जाफिनगोन, माब्ला सेन्सासखौ खालामफिनगोन बिनि जेबो उदिस गैया। हयथ' सरकारा फैबाय थानाय समफ्राव बे खामानिखौ मावगोन, नाथाय 2011नि उनाव बेखौ फिन खामफिननो गोनां सम दङमोन, नाथाय बै समफ्राव बिथांमोना खामफिनाखसै। दा बेयावहाय आं बेखौ बुंदों जे बे सरकारनिनो मोनसे लोरबांथि नामा होननानै। जिखि जादिया अनजाग्रा प्रियफोर, फैबाय थानाय जिथु गोदान सेन्सास, बे गोदान सेन्सासआव फिन जेब्ला गोदान सेन्सास फैगोन आरो गोदानखौ होगोन, नाथाय दायो 2011आवनो खालामनानै दोननाय सेन्सास बेखौसो नोंथांमोननो लानानै फैदों। दे अब्ला नोंथांमोन मोनफा मोनफा नायलांदो आरो मोनथिनानै लादो जे बबे रायजोआव बेसेबां ख्रिस्टियान दङ। दा अनजाग्रा प्रियफोर, नाथाय माखासे रायजोफोर दङ जेराव ख्रिस्टियानानो गैया 2011आव, बेबायदिबो दङ। दे अब्ला बेसांखिनियावनो खावलायनो हास्थायदों। भिडिअखौ जागायजेननायनि सिगाङावनो सोरबा गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांदो आरो हायोब्ला बेफोर भिडिअफोरखौ शेयार खालामगोन, जेन बयबो बर' ख्रिस्टियानफोरा बेफोर बाथ्राफोरखौ मोनथिनानै थायो। दे अब्ला स्टार्ट खालामदोनि। सेथि रायजो उत्तर प्रदेश, टटेल पपुलेसनाव दङ जाहैबाय 19.98 क्र'र, हिन्दु दङ 79.73%, मुस्लिम दङ 19.26%, सिख दङ 0.32%, ख्रिस्टियानाव दङ 0.18%, आदार्स 0.51%। नै महाराष्ट्र, टटेल पपुलेसन दङ 11.24 क्र'र, हिन्दु 79.83%, मुस्लिम 11.54%, बुद्धिस्ट 5.81%, जैन 1.25%, आदार्स 1.57%, ख्रिस्टियान 0.97%। थाम बिहार, टटेल पपुलेसन 10.41 क्र'र, हिन्दु 82.69 क्र'र, मुस्लिम 16.87%, ख्रिस्टियान 0.12%, सिख 0.02%, आदार्स 0.3%। 4. वेस्ट बेंगल, टटेल पपुलेसन 9.13 क्र'र, हिन्दु 70.5%, मुस्लिम 27.01%, ख्रिस्टियान 0.72%, बुद्धिस्ट 0.31%, आदार्स 1.42%। बाथि, आन्ध्र प्रदेश, टटेल पपुलेसन 8.45 क्र'र, हिन्दु 88.46%, मुस्लिम 9.56%, ख्रिस्टियान 1.34%, जैन 0.06%, आदार्स 0.58%। द'थि, मध्य प्रदेश, टटेल पपुलेसन दङ 7.26 क्र'र, हिन्दु 90.89%, मुस्लिम 6.57%, जैन 0.78%, बुद्धिस्ट 0.30%, ख्रिस्टियान 0.3%, आदार्स 1.46%। द'थि, तामिलनाडु, टटेल पपुलेसन 7.21 क्र'र, हिन्दु 87.58%, ख्रिस्टियान 6.12%, मुस्लिम 5.86%, जैन 0.12%, आदार्स 0.32%। दाइनथि, राजस्थान, टटेल पपुलेसन 6.85 क्र'र, हिन्दु 88.49%, मुस्लिम 9.07%, सिख 1.27%, जैन 0.91%, ख्रिस्टियान 0.13%, आदार्स 0.26%। गुथि, कर्नाटका, टटेल पपुलेसन 6.11 क्र'र, हिन्दु 84.00%, मुस्लिम 12.92%, ख्रिस्टियान 1.87%, जैन 0.72%, आदार्स 0.49%। जिथि, गुजरात, टटेल पपुलेसन 6.04 क्र'र, हिन्दु 88.57%, मुस्लिम
9.67%, Jain 0.96%, Christian 0.52%, others 0.28%. जिसे उड़ीसा टोटल पॉपुलेशन 4.20 करोड़, हिंदू 93.63%, क्रिश्चियन 2.77%, मुस्लिम 2.17%, सिक्स 0.05%, अदर 1.38%. जिनै केरला टोटल पॉपुलेशन 3.34 करोड़, हिंदू 54.73%, मुस्लिम 26.56%, क्रिश्चियन 18.38%, Sikh 0.01%, others 0.32%. जिथाम झारखंड टोटल पॉपुलेशन 3.30 करोड़, हिंदू 67.83%, मुस्लिम 14.53%, क्रिश्चियन 4.30%, सिख 0.22%, others 13.12%. जिब्रै आसाम टोटल पॉपुलेशन 3.12 करोड़, हिंदू 61.47%, मुस्लिम 34.22%, Christian 3.74%, Buddhist 0.18%, others 0.39%. जिबा पंजाब टोटल पॉपुलेशन 2.77 करोड़, सिख 57.69%, हिंदू 38.49%, मुस्लिम 1.93%, क्रिश्चियन 1.26%, अदर 0.63%. जिदो छत्तीसगढ़ टोटल पॉपुलेशन 2.55 करोड़, हिंदू 93.25%, मुस्लिम 2.02%, क्रिश्चियन 1.92%, बुद्धिस्ट 0.28%, अदर्स 2.53%. जिस्नि हरियाणा टोटल पॉपुलेशन 2.54 करोड़, हिंदू 87.46%, मुस्लिम 7.02%, सिख 4.91%, जैन 0.21%, क्रिश्चियन 0.20%, others 0.39%. जिदाइन जम्मू एंड कश्मीर टोटल पॉपुलेशन 1.25 करोड़, मुस्लिम 68.31%, हिंदू 28.44%, सिख 1.87%, बुद्धिस्ट 0.90%, क्रिश्चियन 0.3%, others 0.48%. जिगु उत्तराखंड टोटल पॉपुलेशन 1.1 करोड़, हिंदू 82.97%, मुस्लिम 13.95%, सिख 2.34%, क्रिश्चियन 0.37%, others 0.37%. नैजी हिमाचल प्रदेश टोटल पॉपुलेशन 68.65 लाख, हिंदू 95.17%, मुस्लिम 2.18%, सिख 1.16%, बुद्धिस्ट 1.15%, Christian 0.26%, others 0.34%. 21 Tripura total population 36.74 lakh, Hindu 83.40%, Muslim 8.60%, Christian 4.35%, Buddhist 3.41%, others 0.24%. 22 Meghalaya total population 29.67 lakh, Christian 74.59%, Hindu 11.53%, Muslim 4.40%, Buddhist 0.33%, others 9.15%. 23 Manipur total population 28.56 lakh, Hindu 41.39%, Christian 41.29%, Muslim 8.40%, Buddhist 0.25%, others 8.67%. 24 Nagaland total population 19.79 lakh, Christian 87.93%, Hindu 8.75%, Muslim 2.47%, Buddhist 0.34%, others 0.51%. 25 Goa total population 14.59 lakh, Hindu 66.08%, Christian 25.10%, Muslim 8.33%, Sikh 0.10%, others 0.39%. Arunachal Pradesh total population 13.84 lakh, Christian 30.26%, Hindu 29.04%, Buddhist 11.77%, Muslim 1.95%, others 26.98%. 27 Mizoram total population 10.97 lakh, Christian 87.16%, Buddhist 8.51%, Hindu 2.75%, Muslim 1.35%, others 0.23%.
28 Sikkim, total population 6.11 lakh, Hindu 57.76%, Buddhist 27.39%, Christian 9.91%, Muslim 1.62%, others 3.32%. Indiaनि जितु स्टेटफोर दङ स्टेट लेभेलाव जितु ख्रिस्टियानफोरनि पार्सेन्टेज दङ बे पार्सेन्टेजखौ नोंथांमोना नुनो मोनबाय बे जाहैबाय गासै रायजोफोरनि पार्सेन्टेजमोन आरो दानियाबा फैदो इउनियन टेरिटरिनि नोंथांमोननो पार्सेन्टेजखौ दिन्थिना होनो नागिरबाय जि टेरिटरिसफोर दङ बे इउनियन टेरिटरिस दङ बेफोराव माबायदि ख्रिस्टियाना दङ पार्सेन्टेजआ बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरबाय बेनो जाहैबाय नायदो दिल्ली ख्रिस्टियाना दङ जाहैबाय 0.87%, total population 1.68 crore, Hindu 81.68%, Muslim 12.86%, Sikh 3.40%, Jain 0.99%, other 1.07%. नै नम्बराव दङ पुडुचेरी, total population 12.48 lakh, Hindu 87.30%, Christian 6.29%, Muslim 6.05%, Jain 0.11%, others 0.25%. थामथि चंडीगढ़, total population 10.55 lakh, Hindu 80.78%, Sikh 13.11%, Muslim 4.87%, Christian 0.83%, others 0.41%. ब्रैथि Andaman and Nicobar Island, total population 3.81 lakh, Hindu 69.45%, Christian 21.28%, Muslim 8.52%, Sikh 0.34%, others 0.41%. 5. Dadra and Nagar Haveli, total population 3.44 lakh, Hindu 93.93%, Muslim 3.76%, Christian 1.49%, Jain 0.35%, others 0.47%. Doti, Daman and Diu, total population 2.43 lakh, Hindu 90.50%, Muslim 7.92%, Christian 1.16%, Jain 0.12%, others 0.3%. स्निथि लक्षद्वीप, total population 64.47,000, Muslim 96.58%, Hindu 2.77%, Christian 0.49%, Jain 0.02%, others 0.14%. अनजाग्रा प्रियफोर बेसेखिनियावनो जोबनानै फैबाय नोंथांमोना मोनथिनो मोनबाय बबे रायजोआव बेसेबां ख्रिस्टियानफोर दङ ना जों बराबर डेट मीन्स गैयैजों बराबर माखासे स्टेटफोराव दङ 2011 नि सेन्सासआव अबयसे अनजाग्रा प्रियफोर दानि गोदान जितु सेन्सास फैगोन बे गोदान सेन्सासआव रोखायै मोननो हागोन बेसेबां ख्रिस्टियानफोरा बबे रायजोआव जानानै दङ दा बेवहाय फैबाय थानाय समफोराव जेब्ला गोदान सेन्सास जागोन नोंथांमोननो मोनथिहोगोन नाथाय जि गोदोनि आगुनि जितु सेन्सास बे सेन्सासआ बेबायदिनोमोन नोंथांमोना नुनो मोनबाय नोंथांमोना आर'जआव थाबावदो जेन मोनफ्रोमबो रायजोआव जेन जिसु ख्रिस्टनि रायजोआ फैयो जिसु ख्रिस्टनि जितु नखरफोर बेफोर नखरफोरा जेन फैयो बेनि थाखाय नोंथांमोना लागारबो आर'जआव थाबाय थादो दे अब्ला अनजाग्रा प्रियफोर दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ